जेब्ला आं जिसे प्रस्थ'खौ नाजावदोंमोन बै समाव मा जादों आंनि जिबनाव ओरैबायदि जबनि बायदि जादोंमोन आरो मोसौ बोरमा अमा गासैबो धंस जालांजोबदोंमोन खुनु उपाय गैयै जालांदोंमोन आरो आं रानलांजोबदोंमोन आं मिथिदोंमोन जेब्ला जबनि सोमोन्दै अब्ला आं गोसोआव हमथाबाय प्रे खालामबाय थाबाय आर'ज गाबबाय थाबाय उनाव मोनसे मा खालामबाय बे लोगोनिफ्राय एसे रां मोनबाय लोगोआ मोजांमोन मास्टारमोन बे रांखौ लानानै आं बे बाहेरायाव फैबाय आरो बेनिफ्राय दायो इसोरा आंनो सब होजोबबाय दायो मा गासैबो होजोबबाय मोसौ बोरमा गासैबो धन दौलत होजोबबाय मानोना आंनि जोबलांजोबदोंमोन ओरैबायदि जोबलांजोबदोंमोन ना ओरैबायदि गाज्रि जादोंमोन अबस्थायाबो ओरैबायदि गाज्रि जादोंमोन मोजां उन्दुनो हाया मानो हाया सिन्था जाबाय दंमोन थेवब्लाबो आं इसोरखौ गाराखैमोन मानसिफोरा बुंदोंमोन आंखौ जिसु ख्रिस्ट'खौ नाजाना पापनि थाखाय बिदि जादों बे पापनि खारनाव बिदि जादों बे मानो जिसु ख्रिस्ट'खौ नाजानांगौ बेबायदि आंखौ गोबां मानसिफोरा बुंदोंमोन थेवब्लाबो आंखौ मुगैदोंमोन आरो थांजानो बायोमोन आंखौ न'फोराव थांबा पापि जादला दोनला खालामनामोन थेवब्लाबो आं ओरैबायदि सैजोदों बुजिदों जेब्ला प्रे खालामबाय थाबाय अब्ला आं सिगाङावनो मावफादों बे कम्पानि जब बेनिफ्राय फैबाय डाइरेक्ट जइन जाफैबाय मोननै खालाय मोनखादोंमोन खनसेयावनो मोननै खालाय मोनदों आं बे मोननायाव मोनसेखौ मावासै आं GMCखौ मावासै फरेस्ट गार्डमेन्टनि बेनिफ्राय मावैनि बे कम्पानि जब साहा फरायनानै मावफैबाय आरो दा इसोरा गासैबो नांगौ बायदि होजोबबाय आरो बेनिफ्राय जेब्ला आं बेंगलराव फैदोंमोन आरो सिन्था जादों आं ओरैबायदि सिन्था जादोंमोन माने आं सार्चआव थांनो मोनगोन ना मोना बेनिफ्राय इसोरखौ खुलुमनो मोनगोन ना मोना ओरैबायदि टेनसन जाबाय बेनिफ्राय सानसे मा जाबाय मोनाबिलि समाव सासे लोगोदो आरो फंबाय जायो बिदि आं सगि थांदोंमोन सगियाव जेब्ला गोसोआव दाउट जाबायदों आं मा खालामगोन गाबोनथ' देवबार आं बहा खुलुमगोन बहा थागोन होननानै बेनिफ्राय थाङै हर जाहैबाय 8थासो जाबाय हरनि अब्ला ओरैबायदि अखा हानो हमबाय ओरैबायदि अखा हाबाय अखा हानानै दा सबानो गावबाव खाथ'जोब्बाय उनावहाय मा जाबाय मोनसे पेट्रल पाम्पआवहाय हाबसोबाय हाबसिनानै खोलाबागै मोनसे ओरैबायदि गिदिर चार्ज दं बिनिफ्राय बिदि नायाखैमोन आं बिनिफ्राय सारअन्थाइया बारानिफ्राय गोरा गावबाय एसे गोजांनो हमबाय ओरैबायदि अखा हादो उनावहाय आं बे खोलाबागै नायहरबाय बिनिफ्राय क्रसखौ नुबाय गोजासिन नुबाय बिनिफ्राय बिनि पेट्रल पाम्पनि मानसिया सोंबाय बे चार्जआ मा होना बिसोर बुंबाय बेयाव ओरैबायदि मानसि जायो बिनिफ्राय देवबार होननानै खैथा बाजायाव जायो सोंदोंमोन आरो 8थानिफ्रायनो जायो नंदों बिनि नखानि आं 8था बाजाराव फैबाय चार्जआव बिनिफ्रायहाय बे 8था बाजाराव जि खालिनिफ्राय बे चार्ज फैदो बे खालिनिफ्राय आं बे बोसोरनैयाव अनलि खनथामल' चार्जआव थाङाखै आं बोसोराव देवबाराव बिनि अनगायै गासैबो टाइमाव प्रेजेन्ट जानो हादों आरो एटेन्ड जानो हादों चार्जआव बेबायदि जायो इसोरा मोनसे ना मोनसे राहा हरो आंबो बिराद आन्दायनाय मोन्दोंमोन ओरैबायदि खोमसि मोन्दोंमोन मा जाबावगोन इसोरखौ खुलुमनो मोनबावगोन ना मोनबावला आरो आं माबायदि जाबावगोन आरो ओरैबायदि टेनसन जादोंमोन जुदिअ खामानियासो जाखाबाय थेवबो सानदोंमोन आरो बे देवबार दिनावबा सुटि मोनगोन ना मोना बेनि उनाव कम्पानियाव मोनबाय कम्पानि सिङाव मोनबाय खामानिखौ जेब्ला बे कम्पानि जब ना कम्पानि सिङाव मोनबाय कम्पानिफ्रा थायो सानफ्रोमबो सुनिबार देवबाराव सुटि बेनो दा गोजा आरो दायो सुनिबार देवबाराव सुटि मोनो बे सुटि मोननायावनो देवबार दिनाव थांनो हायो आरो चार्चआव बेबायदि आरो जिबनाव बिराद गिदिर टेस्टिमोन जादों ओरैबायदि उसाव बादाव जादों फैनायावबो मा खालामगोन मा थागोन जादों जेथिंबो उनाव बिदिनो मावै दा मोजां जालांजोब्बाय आरो बेबायदि जायो जिबनाव बेबायदि जबनि बायदि सैसोनो हानाय जानांगौ आंखौ बहुद सैसोबाय बे टेनसन जानानै सैसोदों उसाव बादाव फाग्ला बिदि जाबाय मा जागोन मा थागोन नावबो खारफिननो सुजिदोंमोन आं बेनिफ्राय खारफिनासै गोसो हमथाबाय जेनथेने हमथानानै दा थानो हाबाय दा बेनिखायनो इसोरखौ बाख्नायो आं मोजां मोनो बे नङाबा आं दिनै मा जागोन उसाव बादाव जागोन बे हमथाना लाखिनायखायसो बे सोरगोनि बा जिसुआ हमथाना लाखिनायसो आं बे समालिखौ मोनफैनो हादों जबाबो ओरैबायदि थैजादों बोरमा मोसौ गासै मैसो गासै थैलांजोबजादोंमोन बिनिफ्राय गावबो बहुद बेमाराव गोलैबाय हायाव उन्दु थानांगौ जाबाय माबायदि बहुद खस्थ' सैताना बेसेबां आनजाद लादोंमोन बेबायदिनो इसोराबो आनजाद लायो बेनिफ्राय सैतानाबो आनजाद लायो नाथाय सैताना मानसिखौ बुथार होनानै सैसोनायमोन नाथाय इसोरनिया
माबा खाना दोनो उग्र जाबा एसे इसोरा हमथाना दोनो आरो बेबायदि खस्थ' होआ माने हमथाना दोनो आरो बेयो उग्र जाथो दा जाथो होननानै बेबायदि हमथाना दोनो नङाबा आंखौथ' उग्रमोनथ' सिगां जाबायदि उग्रमोन बेखायनो इसोरा बेबायदि हमथाना दोननो आंखौबो ओमफ्राय खस्थ' मोनथो बुजिथो होननानै बेबायदि बुजिनो हानांगौ मानसिया आरो बुजिबानो नों जेबो गोदाव सोराव जालिया आरो जोबनाय नङा आरो मानोना जबनि सोमोन्दै नायबा बहुद दुखुनांथाव माबायदि जालांदो गावनि फिसा बिहामजोफ्रा सब थैलांजोब्बाय थेवबो इसोरा बेखौ अनबाय होफिनबाय बेनो जाफिनबाय बेनिखायनो गोसोखौ हमथानो नाजागौ आरो एसे इसोरनि सेराव सानफ्रोम फुंनि मोनानि आर'ज गाबनांगौ फुंनि मोनानि टाइम मोनबा बेनिफ्राय हानाय मानि दान होनांगौ